हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां आबुं मिउजिक भिडियो आरो आबुं बर' सावथुनफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो फल' प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानैनो। स' नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। महर फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव सोमजिनाय आरो बिथां गोजोन बर'नि नाजानायाव आबुं महर मोननाय मैना आबुं बर' सावथुनखौ MW प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 1 खौ MW प्रडाक्शन चेनेलाव रिलिज होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना बे मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बे मैना आबुं बर' सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों सुरजित दिउरि आरो बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां मनालिसा हाज'वारि दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बे आबुं सावथुनाव गुबैयै बर'नि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना MW प्रडाक्शन चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि मदद आरो सापर्ट मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिब्दिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर। गोजोन्थों।